Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel दा गोदान साख्रिनि आपडेट नोंथांमोननो लाबोबाय दा बेनो जाबाय आबाद बिफाननि साख्रि एग्रिकालचार डिपार्टमेन्टआव नोंथांमोना नुनो मोनदों दा पोस्टआ गोबां रोखोमनि दङ आरो लास्ट डेट 20 डिसेम्बरसिम थागोन जायफ्रा इन्टारेस्टेड दङ स नोंथांमोना एलिजिबल जानायफोरा एप्लाइ खालामबानो जाबाय दा गोबाव खालामा जों थांनि फै अफिशियेल साइटआव नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालाम दा बे जाबाय भेकेन्सिया फैदों आसाम एग्रिकालचारेल इउनिभार्सिटिनिफ्राय फैदों दा नै नोंथांमोना बे लिंकखौ मोनगोन डिसक्रिप्शनाव डाइरेक्ट फैनानै अनलाइन सोलिगासिनो दङ लास्ट डेटआ 20 डिसेम्बरसिम थागोन दा लोगोफोर जों नायनो फै गोबाव खालामा अफिशियेल नटिफिकेशन दा नोंथांमोना जायफ्रा एलिजिबल जायो बे पोस्टआव एलिजिबल जाबा एप्लाइ खालामबानो जाबाय बेनिफ्राय भिडिसिएल फैगासिनो दङ स नोंथांमोना भिडिसिएल आसाम फरेस्ट डिपार्टमेन्ट नोंथांमोना अनलाइन खालामनो हाथारसिगोन दा बावैनो जेब्ला अफिशियेल नटिस फैयो स बेनिफ्राय लोगोफोर दासान्दि लोमजाबाय थानायखाय आपडेटखौ लाबोनो हायाखैमोन रेस्ट लादों देन बेनिफ्राय नै बे जाबाय अफिशियेल नटिफिकेशन दा पोस्टआ गोबां रोखोमनि दङ जेरैहाय टेक्निकल अफिसार दङ जुनियर एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्ट दङ बेनिफ्राय लेब एसिस्टेन्ट दङ आरो लोगोसे फिल्ड एसिस्टेन्ट एन्ड ड्राइभार दङ दा फार्स्टनि पोस्टआ जाबाय टेक्निकल अफिसार दा बेयाव सासेल' दङ आनरिजार्भ जानानै दङ गासैबो खास्तानो हागोन स बेनिफ्राय लोगोफोर जोंहा नेक्स्टआव फैयोब्ला बिनि क्वालिफिकेसना जाहैबाय पोस्ट ग्रेजुएसन नोंथांमोना एग्र'निफ्राय जानांगोन देन बेनिफ्राय सेकेन्ड पोस्टआव दङ जुनियर एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्ट दा बेयावबो सासे दङ PWD जागोन बेयाव गुबुन हानाय नङा आरो बेयाव नोंथांमोना जायखिजाया डिग्री पास जाबानो बेयाव हागोन जेबो पार्सेन्ट नाङा स बेनिफ्राय थार्ड पोस्टआव दङ 3आव बेनो जाबाय लेब एसिस्टेन्ट दा 3 नाम्बाराव दङ लेब एसिस्टेन्टआव नोंथांमोना जायखिजाया बेयाव साइन्सनिफ्राय डिग्री पास खालामनांगोन अब्लानो जागोन आर्ट्सआ बेयाव हानाय नङा आरो बे पोस्टआ आनरिजार्भ जानानै दङ डेट मिन्स गासैबो कास्टना बेयाव हागोन स बेनिफ्राय जोंहा नाम्बार 4आव फैबाय लोगोफोर बेनो जाबाय फिल्ड एसिस्टेन्ट दा बे फिल्ड एसिस्टेन्टआव नोंथांमोना जायखिजाया डिग्री पास जानो हागोन STPआव सासे दङ बेनिफ्राय आनरिजार्भआव सासे दङ आरो गुबुन गुबुन कास्टआव रिजार्भ जानानै दङ दा जायफ्रा एलिजिबल जायो नोंथांमोना इन्टारेस्टेड दङबा खालामबानो जाबाय दा बेयाव अनलि डिग्री पास नोंथांमोना डिग्री पास जानाय लोगो लोगो बे पोस्टआव एलिजिबल जाबाय स नोंथांमोना एप्लाइखौ खालामदो स बेनिफ्राय लास्टनि पोस्टआ जाबाय ट्रेक्टर ड्राइभार सासे दङ पोस्टआ आनरिजार्भ 10 पास जानांगोन नोंथांमोना आरो लोगोसे नोंथांमोना लाइसेन्स थानांगोन थ अब्लानो बे पोस्टआव नोंथांमोना एलिजिबल जागोन स बेनिफ्राय बैसोआ नोंथांमोना 18 निफ्राय 45 इयार्स लोगोसे पेमेन्ट थानांगोन 250 आरो बेयाव एग्जाम जागोन खायसे पोस्ट एग्जाम जाया ड्राइभार एग्जाम जाया नोंथांमोनखौ स्किल टेस्ट लागोन नाथाय लोगोफोर फिल्ड एसिस्टेन्टआव नोंथांमोनखौ एग्जाम लानाय जागोन स बेनि सोमोन्दै लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ बुजिबाय स बेनिफ्राय डिसक्रिप्शनाव अफिशियेल साइटआ दङ एप्लाइनि लिंकआ दा लोगोफोर जायफ्रा एलिजिबल जाबाय नोंथांमोना एप्लाइ खालामदो बेनिफ्राय नेक्स्ट भिडिअ नेदो आरो जेब्ला गोदानै भिडिसिएलआव साख्रि फैगोन APSCनि आन्डाराव थ नोंथांमोना फाइनालि मोनखागोन अफिशियेल नटिफिकेशन लोगोसे चेनेलाव नोंथांमोना भिडिअ मोनबाय थागोन बेखायनो जायफ्रा चेनेलाव गोदानमोन नोंथांमोना साबस्क्राइब खालामना ला जाहाथे गोदान भिडिअ नोंथांमोना नुनो मोनो